खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 डिसेम्बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बिमानि थांखिखौ आबुं खालामना होनो हागोन। बिमाया जोबोरैनो खुसि जागोन। वृष राशि। रांखावरि आर्जिना लानो मोजां सान। जेखि हाबा मावा मुलाम्फा जागोन। मिथुन राशि। गावनि अहंखारावनो नखरनि धोन खहा जानो हागौ। गावखौनो दुखु मोनगोन। कर्क राशि। गिदिर हाबाफोराव उथ्रिसार जानो हागोन। नोंथांनि साननाया जाफुंसारगोन। सिंह राशि। नोंथांनि गोनांथार मुवा बेसादफोरा खहा जानो हागौ। गोसोआ दुखु मोनगोन। कन्या राशि। नोंथाङा मोनफ्रोम हाबाफोराव गोसो जगोन। आद्रा जाना थानाय खामानिफोरा जाफुंसारगोन। तुला राशि। माबा मोनसे बिबाननि थाखाय सायख'जागोन। मावनांगौ बिबाना बांलांगोन। वृश्चिक राशि। गोसो गैयाब्लाबो गोजान जायगायाव दावबायहैनो गोनां जागोन। देहाखौ मेंखांनाय मोनगोन। धनु राशि। माखौबा सानना गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। जेरावखि थाया गोजोन मोननाय नङा। मकर राशि। समाजनि मोजां खामानि मावफुंना होनो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। कुम्भ राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। रांखावरि आर्जिनो मोजां सान। मीन राशि। नोंथाङा गोरोन्थि लामाजों आगान सुरफ्लांनो हागौ। साजा मोननो गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।